मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि रुंसारि सान फालिदों। सिगांनि समफोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दिनै क'क्राझार दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लंसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनानै दुखु फोरमायनाय बादियै मान बावदों। लोगोसे गोजोननि फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिबो लादों। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बड'फानि मुंख्लं खाम्फायाव गेदेमा बड'फाखौ गोसोखांनानै बिबार बावदों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायो दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सिमां बादिनो बर' माहारि दानायाव जों गावजों गाव हिंसा हिंसिखौ नागारनानै खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय जों खामानि मावलांनांसिगौ होननानै फोरमायो। 32थि रुंसारि सान आरो थैनाय सान 1990 मायथाइनि दिनैनि सानावनो गासै बर' माहारिनि मेगनाव मोदै, गोसोआव दुखु आरो दाहा बेखौ जोङो सहायनो हायाखैमोनब्लाबो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय नोरजिया देहाखौ लानानै आनज्रायलांदों। बड'फाया जि आदर्शखौ लानानै हाबा मावदों बे आदर्शखौ फोथांना लाखिनाया दिनैनि बर' माहारिनि साफ्रोमनिबो बिबान। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिया दिनै बड'फाखौ गोसोखांदों आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो, बिनि थाखाय जों इसोरनियाव आर'ज गाबदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो थाखाय हांख्रायदोंमोन। खौसेथिनि गेजेरजों जोङो थांना थानांगोन आरो बे खौसेथिया सोमावसारनायनि गेजेरजों, जुजिनायनि गेजेरजों जागोन। आरो बिथाङा बे बाथ्राखौबो बुंदोंमोन जे गाव थैनोसोआव दुखु गैया बा आंहा दुखु थानाय नङा, नाथाय बड'फाया थैखांनायनि उनाव बिथांनि जिखिनि सानथौ सानस्रि बे जुदि थैफालाङोब्ला बेयाव बिथाङा दुखु थागोन, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बड'फानि जिखिनि आद्रा जानानै थानाय जिखिनि सिमां, गेरेमसा माहारि दानाय आरो सान्थि, खौसेथि, गणतान्त्रिक जि पन्थानि गेजेरजों, लामानि गेजेरजों माहारिनि जिखिनि संबिधानिक जि मोन्थाय बा संबिजितआव लिरनानै दोननाय जि मोन्थाय, बे मोन्थायखौ मोनफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अराय हाबा मावलांगोन। बड'फाया आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, मोनसे रेनेसां गणजागरन लाबोदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बिएसि मोनबाय, बिटिसि मोनबाय, बिटिआर दिनै जोङो सुक्ति मोनफैबाय, सान्थिनि मोनसे परिबेस मोनबाय। उननि समाव जोंनि जि आद्रा जि सिमां, गणतान्त्रिक जि संबिधानिक जि अधिकार, बेखौ आबुङै मोनफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो इसिङारि आरो बायजोआरि मोननैबो लामाजों जों हाबा मावलांगोन आरो बिनि थाखाय जोङो जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया। दा गोबांनियाव बे सोंलुआ फैयो जे आलादा रायजोआ माला जागोन, एबसुआ आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन ना सारफिनला। आङो बे बाथ्राखौ दिनै बड'फानि बे थैनाय सानाव स्पस्त'यै बुङो जे एबसुआ गावनि एजेन्डानिफ्राय माब्लाबाबो दोरोदनाय नङा आरो दोरोदनायनि बाथ्रा गैया। एबसुआ बड'फानि जि आदर्श, बड'फानि जि सिमां, बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ, सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जों गासैबो बिथिंखौ मावलांगोन आरो सानसे नङा सानसे जोंनि जि लुबैनाय, जोंनि जि मिजिंथिनाय बे बड'लेण्ड जि बेखौ जोङो मोनफुंगोन आरो जों दानानै लानो हागोन। दा बेखायनो आंहा गोसोआव फोथायनाय दङ बड'फानि बे आदर्शनि गेजेरजों बर' माहारिखौ दानायाव बयबो बर' रायजो राजाफ्रा बाहागो लानांगोन आरो जोंनि गेजेराव जि हेंथा हेंथि, हिंसा हिंसि, एना एनि थासारि, खौसेथि गैलायै थासारि, बेखौ जोङो ज्राब गारनानै माहारि दानायनि हाबायाव बयबो जों खौसेयै बाहागो लानांगोन। आं बेखौनो दिनै बड'फानि आदर्शखौ साफ्रोमबो बर' फिसाया फोथांनानै लाखिनांगोन। एबसुनि मावथि बिबानगिरियाल' बड'फानि आदर्शखौ फोथांना लाखियोब्ला बड'फानि सिमाङा आबुं जानाय नङा। दा बेखायनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजानियाव
गावबा गावनि बिबानखौ रुजुननानै हाबा मावलांनो थाखाय आङो खावलायबाय। गोजोन्थों। 1990 मायथाइयाव दिनैनि दिनावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ केन्सार बेमारजों रुंसारि जालांदोंमोन आरो 1987 मायथाइनिफ्राय जि सोमावसारनाय बे जागायदोंमोन बेवहाय आलादा रायजोजों लोगोसेयैनो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि मोनसे सिमां बेयो मोनसे जोंनो थांखि होलांदों। गेरेमसा बर' माहारि दानायनि हाबाफारिया नेभार एन्डिं जोबनो रोङा बेयो। गासैबो जोलै हान्जाखौ बे हारिनि फैबाय थानाय जोलै हान्जाफ्रा जाहाथे बे गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिजोंनो जोंनि राव हारिमुखौ जोथोन लालाङो, खांलाङो, बालाङो, जौगालांनायनि खामानि मावो। लोगोसेयैनो दानि जुगनि सोलायनायजों जे बर' हारियाबो गोदान मोनसे हारि हिसाबै जों जे दावगालांनांगौ आरो गुबुन गुबुन मुलुगनि गुबुन गुबुन हारिफोरजोंबो फेर मारिलांनानै जोङो दावगालांनांगौ। बिनि थाखाय गुन गोनां मोनसे माहारि दानाय, गेरेमसा माहारि दानायनि ओंथिया बेनो। दिनै आङो मोनसे खावलायनाया मा, जोंनि साननाय हनाय बायदिसिनाफ्राव एसे गुबुन गुबुन थालायलायोबाबो एज ए हल बर' माहारिनि जोंनि रैखाथि होनाय हारिमु राव नितिखौ लानानै खामानि मावलांनाय आरो खैफोद समफ्राव मालाबा जों गासिबो खौसेयैनो सानै हय आवगायलांनाय बेफोर मोनसे आदर्शजों जोङो आवगायबोगासिनो दं। दिनैसिमबो रावबो बिनि बाहेरायाव थाङाखै। इयुनावबो जों बिदिनो आवगायलांनांगौ आरो साफ्रोमबो साफा साफा बर' मानसिफोरा गावनो गाव साफा साफा कम्पिटेन्ट मानसि जानांगौ जे हारिनि थाखाय साननाय आरो हारिनि थाखाय मावनाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथांखौ जों दिनै आदर्श हिसाबै समाजनि हारिनि आदर्श हिसाबै नाजावना लादों। बेनि गेजेरजों जोङो अरायबो बिथांनि जे थैनाय सान जोनोम सान बेखौ गोसोखांथि महरै लानानै जोंनि गेजेराव जे थुलुंगा आरो दावगाखांनायनि मोनसे सानस्रि जोङो आजावो आरो बिलाइनो सानो। दिनैनि दिनावबो आङो बेखौनो बुंगोन जे जोङो बड'फानि सानस्रि आरो आदर्शखौ मालाबाबो जोङो बावनानै थांनो नाङा। बिथांनि आदर्श सानस्रिखौ लानानैनो जों जाथि दानायनि, गाव गावनि जिउनि थांनानै थानायनि आरो गासै समाजनि मोजांनि थाखाय जोङो खामानि मावनो नाजानांगौ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360